हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। जोंनि बिटिआरआव बा जोंनि बर' हारियाव मोनसे हाथियार दैग्रा हानजाया जोनोम मोनबावदों। बे हानजाखौ 15 सेप्तेम्बर 2021 मायथाइयाव दानाय जादों। बे हानजानि नामानो जादों ULB। नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय बे हानजानि गुबै थांखिया मा। आं बेखौनो रोखायै फोरमायनो सानो, जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय जिखिनि धेमाजि, गहपुर, सनितपुर बिथांमोनखौ थाबैनो जोंनि बिटिसिआव सोसनो आरो जोंनि बिटिसिआव लाबोयो आरो जिखिनि जोंनि बिटिआरनि सक्तियाव थानाय दफा बायदियै गामि दानख'नाय आरो दाजाबनाय, बेहाय जोंहा जोबोद दुखु दङ। गामि दाजाबदेरनायाव जोंहा सरकारखौ जोङो वेलकाम खालामो, बरायो, जों गनायो। खिन्थु जों बेहाय गामि जों मोनखानाय बिटिसिखौ दानख'नायाव जोंहा बेहाय दुखु दङ आरो बेखौ जों माब्लाबाबो दानख'नो होआ। जों बेखौ जोंनि ULB आफादनि जानानै रोखायै बुंनाय जायोदि जोंनि बिटिसि मोनखानाय बिटिसिखौ जुदि दानख'यो अब्ला जोङो जोंनि आफादनिफ्राय रोखायै फिनजाथाय खालामनाय जागोन आरो जों माब्लाबाबो दानख'नो होआ। आं बेखौनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो, जोङो आसाम बिटिसिआव फैगौ अक्ट'बर मांखोनि सिगां बा सेप्तेम्बरनि लास्ट 30 सेप्तेम्बराव लागि जुदि रन्जन दैमारि सार आरो बिथांजों लोगोसे जिखिनि केडार बिथांमोना जोबथेसालियाव हाबनानै दङ, बिथांमोनखौ जा गभर्नमेन्टआव दङ, बिटिआर गभर्नमेन्टआव दङ, बिथांमोना थाबैनो जुदि बिथांमोनखौ बहननायनि जुदि थांखि लायाब्ला बिथांमोनखौ जोङो बिटिसिनिफ्राय बिथांमोनखौ आउट खालामनाय जागोन आरो बिथांमोनखौ जों रोखायै फोरमायो, जोंनि फैबाय थानाय अक्ट'बर माहायाव जों बिटिसिआव गासै जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बम ब्लास्ट खालामनाय जागोन आरो सरकाराव थानाय बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ आं हुमखि होयो। दानि सरकाराव सोलिबाय थानाय जोंनि CM बिथांखौबो आं गुरै खावलायो, जों मोनसे हारिनि थाखाय गसंथानाय आफादखौ सनमान होनानै हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय दावहारु बिथांमोनखौ सनमान होनानै जेन जोंनि बुंनाय लेखायै रन्जन दैमारि सारखौ थाबैनो जियानिफ्राय उदां खालामो आरो बेजों लोगोसे थानाय केडारफोरखौ उदां खालामो आरो लोगोसे मोननांगौ जिखिनि NDBनि रिहेबिलिटेसन बेखिनिखौ थाबैनो बानायफुंनानै होयो। आं बेखौ गुरैयै खावलायहरो। लोगोसेनो आं फोरमायनो सानो, जोंनि दुलाराय आसामनि बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोनखौ जोंनि बर'नि हारिनि थाखाय गसंथानो ओंखारनाय मोनसे आफादफोरनि जा सोद्रोमाफोर बिथांमोना गावसोरनि लाबा लाबनि थाखाय एरसन एब्रब खालामालासिनो जेन गोजोनै लाखियो। सोरबा जुदि जोंनि बर' सुबुङानो जा, सोरबा गुबुन जाथिनियानो जा, जोंनि हारिनि थाखाय नांनो ओंखारनाय दावहारु बिथांमोनखौ जुदि सरकारनि एजेन्ट जानानै एरसन एब्रब खालामो, बिथांमोनखौ जोङो डाइरेक्टलि बुङो, जों थोंगोथोङै बुंगोन, बिथांखौ जों बे बुहुमनिफ्राय आनज्रायहैनाय जागोन। आरो लोगोसेयैनो जोंनि मेम्बारफोरखौ जुदि सरकारनि मानसिया लांनानै सासे इनकाउन्टार खालामो, अब्ला जोंनि सासे इनकाउन्टार खालामनायनि गेजेराव जोङो 20निबो बारा सरकारनि मानसिखौ जों इनकाउन्टार खालामगोन आरो बेखौनो आं रोखा फोरमायबाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ आरो आसाम गभर्नमेन्टखौ। बेखायनो आं दिनैनि समाव गोथार दिनैनि 15 सेप्तेम्बर 2021 आव जोंनि ULB आफादा जोनोम सान होनानै जों बेखौ इस्टाब्लिस खालामगोन। बेजों लोगोसे जोंनि आफादनि मोनसे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै जोंहा दङ सासे, बिथाङा जादों फाउन्डार मोगथां। बेजों लोगोसे एसिस्टेन्टआव दङ जोंहा खौसेथि। बेजों लोगोसे दङ जोंहा सनितपुर जिल्लानि डिस्ट्रिक्ट कामान्डार मोब्लाव आरो धेमाजि जिल्लानि दङ मोगथां कामान्डार आरो बेजों लोगोसे दङ चिरां जिल्लानि रैरुब आरो बेजों लोगोसे दङ बाक्सा जिल्लानि मैब्रुब आरो बेजों लोगोसे दङ जों क'क्राझार जिल्लानि सौख्रुब। बेजों लोगोसे दङ धुबुरी जिल्लानि खांख्राइ। बेखिनिखौनो जोङो फोरमायथिनानै दिनै रोखायै फोरमायहरनाय जे दुलाराय आसाम आरो भारत हादरनि गेजेराव मोनसे गोदानै बर'नि हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय मोनसे गोदान आफाद जोनोम जाबाय होननानै जों दिनै रोखायै फोसावबाय। जोंनि आफादनि मुङा जादों ULB, इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड। बेखिनिखौनो बुंनानै आं
जोंनि जा फोरमायहरनाय ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय थांखि बेखौ एसेबां फोजोबबाय। बेजों लोगोसे आं फोरमायो जेसेबां हायो जोंनि बे फोरमायहरनाय रादाबखौ गासैबो ससियेल मिडियायाव जेन शेयार खालामो। आं बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेबां फोजोबबाय। जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय